खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ बिपिएफनि बिजाथिफोरा थांनाय सानाव क'क्राझाराव मुं थिसनदों। गोबां दोलोफोरा बादायलायनायाव बाहागो लादों। बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारीनि बिसि सेउलि महिलारीजों लोगोसे साबा बिपिएफनि बिजाथिफोरा क'क्राझारनि ग्रिनफिल्डनिफ्राय मोनसे गिदिर रेली खुंनानै नमिनेशन बिलाइ गथायदों। बे हानजा सुरनायनि उनाव मोनसे सुबुं जथुम जायो, जेराव दोलोनि दैदेनगिरि आरो मददगिरिफोरा बाहागो लादों। बिपिएफनि बिजाथिफोरा जाबाय 1 नं क'क्राझारनिफ्राय सेउलि महिलारी, 2 नं दतमानिफ्राय रबिराम नार्जारी, 4 नं बावखुंग्रिनिफ्राय रुपम रय, गसाइगावनिफ्राय सभाराम बसुमतारी आरो 5 नं पर्बतझरा बियाबनिफ्राय ड रेजाउल करिम। नमिनेशन दाखिल खालामनायनि उनाव सेउलि महिलारी बिथाङा बुङो दि बिथांखौ सुबुंफोरनिफ्राय गोख्रों हेफाजाब मोन्दों आरो बिथाङा गावनि देरहानायखौ लानानै फोथायनाय फोरमायदों। बेबादिनो दतमानि बिपिएफनि बिजाथि रबिराम नार्जारी बिथाङा बुङो दि दोलोआ रायजो-राजाफोरनि थुलुंगानाय मोन्नायखौ मोनगासिनो दं आरो बिसायख'थियाव बिपिएफआ गोख्रों खामानि मावगोन होनना दाबि खालामो। बावखुंग्रि बिपिएफनि बिजाथि रुपम रयआ सायख'जायोब्ला गोसो होसारनाय आरो सैथोथिजों खामानि मावगोन आरो बयखौबो जयै आवगायलांनो नाजागोन होनना बुङो। फारसेथिं गुबुन राजखान्थि दोलोनि बिजाथिफोराबो क'क्राझार जिल्लायाव मुं थिसनदों। बावखुंग्रियाव इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल इउपिपिएलनि प्रतिभा ब्रह्म आरो कंग्रेसनि सपाली मराका गुबुन गुबुन हानजा सुरनायनि उनाव मुं थिसनो। गुबुन गुबुन बिजाथिफोराबो बियाबफोराव बिसायख'थिनि थाखाय बाहागो लादों। बेफोरनि गेजेराव गोबां उदां बिजाथिफोरजों लोगोसे कंग्रेस दोलोनि पर्बतझरानिफ्राय आशराफुल इस्लाम शेख आरो एआइडिएफ दोलोनिफ्राय आबु ताहिर बेपारी, कंग्रेस दोलोनिफ्राय गसाइगावनिफ्राय जसेफ हासदा आरो दतमानिफ्राय कंग्रेसनि बिरखां बर' लोगोसे गोबां उदां बिजाथिफोर दं। बावखुंग्रि एलएसीआव जोबथा सानाव गासै मोन 15 मुं थिसनदों, जाय मोनसे गोख्रों बादायज्लायनायखौ दिन्थियो। दतमायाव साबा बिजाथिफोरा नमिनेशन बिलाइ जमा होदों। फारसेथिं गसाइगावआव गोबां बिजाथिफोरा बादायनायाव बाहागो लानाय नुनो मोन्दों। बिसायख'थिनि बिबानगिरिफोरा बुंदों दि गासै क'क्राझार जिल्लायाव मुं थिसननायनि हाबाफारिया मोजाङै जोबबाय आरो भारत बिसायख'थि आय'गआ थि खालामनाय सम बादियै नमिनेशन बिलाइखौ नायबिजिरगोन। दा मुं थिसननाया बन्द जानायजों लोगोसे दोलोफोरा बिसायख'थि फोसावदिंनायनि थाखाय थियारि जानायलाय बड'लेण्ड ओनसोलाव राजखान्थियारि दावहाया गोख्रों जानो थांगासिनो दं। गुबुन मोनसे खौराङाव दङ कर्नाटकनि एमबिबिएस फरायसाया अनलाइन गेमिंआव रां खोमानानै गावखौ फोथैना लायो। कर्नाटकनि बिदरआव सासे 21 बोसोर बैसोनि मेडिकेल फरायसानि थैनाया फिन खेबसेबाव अनलाइन गेमिंनि खैफोदखौ दिन्थिदों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला कालबुर्गिनि थागिबि अनिस्कार चौहानखौ थांनाय मोनायाव ब्रिम्स मेडिकेल कलेजनि हस्टेलनि खथायाव गोथै सह'खौ मोन्नाय जादों। बिदरनि पुलिस सुपारिन्टेन्डेन्ट प्रदीप गुन्टीआ फोरमायनाय बादिब्ला रायचुर इनस्टिट्युट अफ मेडिकेल साइन्सेस (RIMS) आव सासे फरायसाया गावखौ फोथैना लानायनि बागै पुलिसनो हरनि 12:30 रिंगासो समाव खौरां हरनाय जादोंमोन। नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि बियो फासि नांनानै थैदों। RIMSनि डक्टर, फरेन्सिक एक्सपार्ट आरो जोंनि जायगानि पुलिस हान्जाया जाथायथिलिखौ नायहैयो आरो बियो गावखौ फोथैना लानाय जाथाय होनना बुङो। फरायसानि WhatsApp मेसेज आरो गुबुन डाटाखौ नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि बियो माखासे अनलाइन गेमफोर गेलेयोमोन। बिथाङा गावनि लोगोफोरनिफ्राय 70,000 निफ्राय 80,000 रां दाहार लादोंमोन आरो बे गेमफोरखौ गेलेनाय समाव खोमाना लादोंमोन। बे रांखावरिनि खहाखौ दुखु मोननानै बिथाङा थांनाय हराव गावनि जिउखौ फोजोबना लादों होनना बिदर एसपिआ बुङो। बिथाङा गेलेनाय अनलाइन गेमफोरनि सोमोन्दै थि फोरमायथिखौ दासिमबो रोखा खालामनाय जायाखै। मावख'गिरिया बुंदों दि बिथांनि जानबुंनि माखासे डाटाफोरखौ डिलिट खालामनाय जादों आरो खारिथिखौ मोनफिननो आरो बिथाङा गेलेनाय एप्स एबा गेमफोरखौ सिनायथिनो नाजागासिनो दं। केस रेजिस्टार खालामनाय जादों, बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। गुबुन मोनसे खौराङाव दङ हरकिउलिस C-130 जाब्रबथायाव गोबां सुबुंफोर गोमाना दं, रैखाथि अपारेसन सोलिगासिनो।
समबारखालि खोला आमेरिका हादराव 125 सुबुंफोरखौ लानानै फैनाय कलम्बियानि एयार फर्सनि बिरखंआ जाब्रबथायाव खमैबो 66 सुबुंनि जिउ खहा जायो। गुबुन सासे मावख'गिरिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि सा 34 सुबुंनि जिउ खहा जादों, जेराव सा 70आ जोखोम जादों। बिथाङा बेखौबो बुंदों दि सा 21 गोमानानै दं। बेफोर अनजिमाफोरा सोलायनो हागौ। बे जाब्रबथायाव लकहिड मार्टिनजों बानायनाय हरकिउलिस C-130 रोगाग्रा बिरखं दंमोन, जाय युर्ट लेगुइजामनिफ्राय टेक अफ होनायनि 1.5 किल'मिटारल' उनाव बिरनायनि उनाव जाब्रबथायाव गोग्लैयो। मिलिटारि रोगाग्रा बिरखंआव लांनाय गलि बारुद आरो बेरफ्रुग्रा मुवाफोराबो जाब्रबथायनि जाहोनाव बेरफ्रुदों, जायनि जाहोनाव रैखा खालामनायाव गोब्राब जादों। बिरखंआ बिरबाय थानाय समावनो रानवेनि जोबनायाव सौग्रावदों। उनाव बिरखंनि गांखंआबो गोग्लैनायनि जाहोनाव फांसे बिफांआव सौग्रावदों। गुबुन मोनसे खौरांआव दङ लागार्डिया बिरखं गाथोनाव एयार कानाडा जाब्रबथाय। आमेरिका हादोरनि बयनिख्रुइबो मुखुबसिन बिरखं गाथोनाव निउयर्कनि लागार्डिया बिरखं गाथोनाव ओंखारनाय समाव एयार कानाडा बिरखंआ अर खोमोरग्रा ट्राकजों सौग्रावनायनि उनाव 2 सुबुंनि जिउ खहा जायो। मन्ट्रियलनिफ्राय एयार कानाडा फ्लाइट AC-8646 महरै जाज एभिएशनजों सालायजानाय CRJ-900 बिरखंआ सा 72 दावबायारि आरो 4 क्रू मेम्बारफोरखौ लानानै निउयर्कनि लागार्डिया बिरखं गाथोनाव ओंखारगासिनो दंमोन। जाब्रबथायनि माखासे मिनिट सिगां गंसे पर्ट अथ'रिटिनि अर खोमोरग्रा ट्राकआ इउनाइटेड एयारलाइन्सनि बिरखंखौ फिन्नाय होगासिनो दंमोन। रबिबारखालि हरनि 11:40 रिंगासो समाव भारतनि सम बायदियैबा समबारखालि 3:40 रिंगा समाव एयार कानाडा बिरखंआ लेन्डिं खालामनाय समाव रानवेयाव अर खोमोरग्रा ट्राकजों सौग्रावो। बिरखंआ ट्राकखौ घन्टासेयाव 39 किल'मिटार एबा घन्टासेयाव 24 माइल गोख्रैथिजों सौग्रावो। आमेरिका आरो कानाडानि बिबानगिरिफोरा दासिमबो जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं। गुबुन मोनसे खौरांआव दङ खथायाव गोथै सह', बिसि आरो बिनि अनजालुखौ बुथारनायनि दायाव हमदों। राजस्थाननि बाल'ट्रा जिल्लानि खारापार गामियाव गावनि फिसायखौ गोदोना हास'नानै बुथारनायनि दायाव पुलिसआ सासे 23 बोसोर बैसोनि आइजो आरो सासे सुबुंखौ खादों। दायनिगिरिफोरखौ तिलवाड़नि थागिबि अनु देवी आरो चिरिया ओनसोलनि गंसे सोरखारि फरायसालियाव फोरोंगिरि महरै खामानि मावग्रा अमराराम होननानै सिनायथि मोननाय जादों। जिउ खोमानांनाय 21 बोसोर बैसोनि महेन्द्र मेघवालखौ गिर्डा पुलिस थानानि सिङाव थानाय मालवा गायलननि गावनि न'आव गोथै सह'खौ मोननाय जादों। अनुआ महेन्द्रखौ 3 बोसोर सिगां जुलि लादोंमोन, नाथाय बिसोरनि सोमोन्दोआ गाज्रि जादोंमोन आरो बिसि-फिसायआ गोबां समावनो नांलाय-खमलाय जायोमोन। बियो गोबाव समनिफ्रायनो गावनि बिमानाव थाबोगासिनो दंमोन आरो साननैसो सिगांसो बिहावनि न'आव फैफिनदोंमोन। अनुआ गावनि बिमानाव थानाय समाव अमरारामजों सोमोन्दोआव फैदों। गिर्डा पुलिसआ जाथायथिलिखौ नायबिजिरो आरो गोथै सह'खौ नखरनो गथायनायनि सिगां CHCनि गोथै सह'खौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरो। महेन्द्रनि फंबायआ अजद होनायनि उनाव पुलिसआ अनु आरो अमरारामखौ सोंनाय-फिननाय खालामनो थाखाय खायो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला उनाव सानैबो महेन्द्रखौ गोदोना सेथेनानै बुथारनायनि सिमान लायो आरो बिसोरखौ खानाय जायो। मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादों आरो बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। गुबुन मोनसे खौरांआव दङ थाखो 10 नि सासे फरायसाखौ 2 लाख राङाव फानदों। गुवाहाटीनि फाथारकुवेरिनिफ्राय मोनसे सोमोनांथाव जाथाय सोराङाव फैदों, जेराव थाखो 10 नि सासे फरायसाया थगायनाय आरो सुबुं लांखारनायजों लोब्बा थानाय मोनसे गाज्रि दायनि बोलि जानो गोनां जादों। खौरां मोन्नाय बादिब्ला सिख्लाखौ ससियेल मिडियानि गेजेरजों मोजां मोनज्लायनायनि मुङाव हारियानायाव 2 लाख राङाव फानदों। बे जाथाया अब्ला जागायदों जेब्ला फाथारकुवेरिनि थागिबि हिन्जावसाया फेसबुकआव रकीब आली मुंनि सासे सुबुंजों सोमोन्दो लाखिदोंमोन। बिसोरनि अनलाइन सिनायथिया लासै-लासै मोनसे रमान्टिक सोमोन्दोआव सोलायदों। 6 मार्चखालि रकीब आलीआ हिन्जावसाखौ हाबानि खोथा होनानै लांखारदोंमोन आरो हारियानासिम लानानै थांदोंमोन। खौरां मोन्नाय बादिब्ला बियो बिखौ 2 लाख राङाव फानदों। जेब्ला हिन्जावसाया गोमाना दंमोन अब्ला बिनि नखरनि सुबुंफोरा थाबैनो नुनमाथि पुलिस थानायाव अजद होयो। BNS एक्टनि सेक्सन 87 नि सिङाव एफआइआर होनायनि सायाव पुलिसआ केस नं 43-26 रेजिस्टार खालामो आरो जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायो। नुनमाथि पुलिसनि मोनसे गोख्रों हानजाया हारियानायाव मोनसे रैखाथि हाबाफारि लानानै लांखारनाय हिन्जावसाखौ जाफुंसारै बोखांनो हायो।
अपारेशननि समाव बिथांमोनहा अजित मुंनि सासे सुबुंखौबो खायो, जाय सुबुङा सुबुं लांखारनाय नेटवार्कनि बाहागो होनना सन्देह दं। नाथाय गुबै दायनिगिरि रकीब आलीआ दासिमबो खारखोमानानै दं। पुलिसआ बिथांखौ हमनो आरो बे जाथायजों लोब्बा थानाय लांखारनाय रिंखौ फोजोबनो नाजागासिनो दं। गुबुन मोनसे खौराङाव दङ, धुबरीआव गिख्रंथाव बारहुंखानि गेजेराव ब्रह्मपुत्रआव दावबायारि नावआ थाबथानानै दं। मैया धुबरीआव गोख्रों बार बारनाय आरो सारअन्थाइ गोग्लैनायनि जाहोनाव गंसे दावबायारि नावआ ब्रह्मपुत्र दैमानि गेजेराव थाबथानानै थालांदों। खाफाल मोजांदि गाखोनाय गासैबो दावबायारिफोरा जेबो खहा जायाजासे रैखा मोननो हादों। बे गिख्रंथाव नुथाया खोला सालमारा पुलिस थानानि सिङाव थानाय भालाडोबा आरो इरामारी एल&टी घाटनि गेजेराव सोलिनाय नावफोरनि जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। रिपर्टफोरा फोरमायो दि नावफोरा लाइफ जेकेट आरो लाइफ रिंजों लोगोसे गोनांथार रैखाथि आगजुफोरनि आंखाल दंमोन। सांग्रां नोगोरारिफोरा दा बिबानगिरिफोरनिफ्राय थाबैनो आखाय होनो दाबि खालामदों आरो दावबायारिफोरनि रैखाथिखौ थि खालामनो थाखाय हादोर गेजेरारि दै हान्थामेला बिफानजों गोख्रों राहा लानो खावलायदों। अब्ला दिनैनि खौराङा बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।